जोंखौ ख्रिस्टियान आखला मा थिनदों गावनि नसुंसेनि मानसिखौ गावखौ बायदि अननो थिनदों गावनि खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अननो थिनदों जों बे खामानिखौ जों मावनांगोन दिनै बिनियाव गैया आंनियाव दङ आं होनांगोन गाबोन आंखौ हेफाजाब होगोन बे आखला जों थानांगोन बे हेफाजाब होनाय आखला जोंनाव थानांगोन सोरनिबा नखराव दुखु जादोंब्ला जों थांनानै परामर्श खालामहैनांगोन सोरनिबा नखराव मेट्रिक फेल जानायनि थाखाय सोरनिबा नखराव हायार सेकेन्डारि फेल जानायनि थाखाय सोरनिबा नखराव डिग्री फेल जानायनि थाखाय खावा खालथां जुदि बुलायनाय जादोंब्ला एसेबां फैसा बाहायनायनि उनावबो एसेबां खरसा जानायनि उनावबो नों दिनै रिजाल्टखौ फेल खालामबाय बिफा बिमानि गेजेराव बुलायनाय फिसालानि गेजेराव बुलायनाय जुदि जादोंब्ला बे नखरखौ गारनानै दोनगोन नामा मोननांगौ बे नखरखौ दिनै नायखेनानै थागोन नामा नोंथांमोना बे नखराव नोंथांमोना थांनांगोन मानोना फेल होननाय बुस्थुआ पारमानेन्ट नङा फेल होननाय बुस्थुआ मालाबाबो दिदोम नङा फेलआ टेम्परारि फेल इज जास्ट अ मोमेन्टारि टेम्परारि सक्सेस इज पारमानेन्ट सक्सेस इज दिदोमथि नाथाय जुदि जों फेलावनो थानानै जुदि जों उन्दुनानै थायोब्ला खिन्थु हले जों जेनबाय जों माबोरै जेननो जों जेननो नाङा जों देरहानांगोन एसे आवगायबा जों आगानसे होबाय एसे आवगायोब्लानो जोङो दैखौ मोनबाय जोङो मालाबा ओरैबायदि जायो जों गांदों दैखौ लोंनो जों गांदों गावनो अके फाइन आं गांखांनानै दङ नाथाय आं दैखरखौनो आंनो फैजानो लुबैयो I want the well to come to me आं दैखरखौ आंनि खाथियाव फैजानो लुबैयो आं अबसे गावनो गांदों बाल्थिंखौ आंनि खाथियाव आं फैजानो लुबैयो दैखरखौ आंनि खाथियाव आं फैजानो लुबैयो आं थांनानै जुदि खावनानै लोङोब्ला आं गांगायो नाथाय बेखौ बानानै आं खाथियाव मोननो लुबैयो आं एसेबांसिम अलसिया ना नोंथाङा बिदि नोंथाङा एसे मावोब्लानो आबाद मोनगोन नोंथाङा एसे फरायब्लानो मोजां पास जायो नाथाय नोंथाङा फराया नोंथाङा खामानिखौ मावा नोंथाङा दैखरखौ गावनि खाथियाव फैजानो लुबैयो नोंथाङा बाल्थिंखौ गावनि खाथियाव फैजानो लुबैयो नाथाय माब्लाबाबो बे दैखर आरो बाल्थिंआ नोंथांनि खाथियाव फैनाय नङा नोंथाङा गावनो थांनांगोन आरो जों मालाबा समाव ओरैबायदिबो खालामो जोङो बेयाव जावबाय एसे जावबाय एसे खस्थ' खालामबाय बेयाव दै गैया गुबुनाव जावलायबाय बेयावबो दै गैया गुबुनाव जावलायबाय बेयावबो दै गैया बहुद टाइम नस्त जायो बेनिखायनो बुंदों मानसि गिदिरफ्रा गोलाव गिदिरफ्रा बुंनानै थांदों नोङो दैखरखौ मोनसे जायगायावनो जावबाय था मोनसे समाव सानसे समाव नों दै मोनगोन बै समावनो नोङो बे दैखौ लोंनानै नोंनि गोसो नोंनि गांखांनाया थाजिम जागोन नोङो थाजिम मोनगोन नों गांगागोन नाथाय जुदि नोङो दिनैबो एसे जावबाय नागारबाय बेयाव जावहैलायबाय नागारलायबाय माब्लाबाबो दै मोननाय नङा आरो नोंथाङा लोंनो मोननाय नङा बेनिखायनो जोङो बेखौ सिन्था खालामनांगोन जोङो बेखौ नायनांगोन जोहोलाव सिख्लाफोर दाफासय आवगायबाय था दाफासय खनसे फेल जागोन फेल जानो हो फेल जानायनिबो अधिकार दङ फेल जानो हो बे फेलखौ नोंथाङा लाजि फोनांफिन एक्सेप्ट खालाम एक्सेप्टेन्स ला whatever the circumstances come जिखि सार्कामस्टेन्स फैया मानो जों एक्सेप्ट खालामनो जों सोलोंनांगोन गियान मोनो बेनिखायनो जोहोलाव सिख्लाफोर जोङो दिनैनि दिनाव इसोरनि रावनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो लुबैबाय जोंहा गोबां खामानिफोर दङ मावख'नो हायै खामानिफोर दङ इसोरनि बोसोनखौ सिगाङाव दोननानै इसोरनि आज्ञाखौ सिगाङाव दोननानै मावनो लागै जोंहा गोबां खामानिफोर दं मोनफ्रोमबो आबादफ्रा मैयाहाय सासे जोहोलावा बे मेथाइखौ खननानै थांदों मावनो थाखाय गोबां खामानि थाबाय नाथाय मावग्राया सासे दङ मावनो लागै साबसिन ओंखारदों दिनैनि दिना हिकटिकनि दिन दिनैनि दिना गोरों गोराफोरनि दिन गोदोनि दिना थांबाय गोदान मुगा फैबाय गोदान बोथोर फैबाय बेनिखायनो आं खावलायनो लुबैदों फरायनायखौ सिगाङाव दोन अरायबो गाज्रि खामानिफोरखौ मालाबाबो दाना हो आरो बिमा बिफाखौ मान हो बिमा बिफानि गेजेराव फिसा बिमा बिफा आरो फिसानि गेजेराव सोमोन्दोखौ मोजां लाखि मालाबा समाव बोराबलायो फिसा बिमानि सिगाङाव रायलायलायनाय गैया जायो बिमा बिफानि सिगाङाव फिसाज्ला बिफानि सिगाङाव रायलायलायनाय गैया जायो
मेट्रिक पास जानायनि उनाव बाइक बिनानै मोननैनि लेखा फरायनो बानायफोर अबस्था फैयो। बाइक बिग्रा सर' दङ। बाइक मोनाला आं कलेजाव थाङा। बाइकआ फरायगोन ना नों फरायगोन? बाइकआ फरायहैगोन ना नों फरायहैगोन? बिमा बिफायाबो बेखौ नायनानै थानो हायैनि दाहार लालायनानैब्लाबो बाइक बायगोन। बुंहैबावगोनसो थिफुला साहा दखानाव लोंनानै बांबारा हाथायाव आमथिखा हाथायाव लाबायलै फिसालाया बाइक। गोसो सिङाव थिफुलासोबाव। बरंस' दाहारसो लांनो बायदों। बिदि दाखालाम। जुदि दाहार लानानैसो जुदि बायदोंब्ला माजों थाव सोनो बियो? दाहार लानानै थाव सोनोसै। दाहारावनो मानसिखौ नस्थ' खालामनोसै। दाहार लाज्लायलायनानै गावनि फिसालाखौ नस्थ' खालामस्लायस्लाय बुजायनानै बेखौ फरायनो हो। जोंनि ओनसोलफोराव जोंनि एरियाफ्राव बिदि गैयाबो जानो हागौ, खिन्थु थानोबो हागौ। दाहार लानानै मालायनाव हावलाद फैसा लानानै फिसाज्लाखौ गाज्रि खालामस्लायस्लाय बाइबेलनि गुरै रावफोरजों बानजाय, बाइबेलनि नम्रता रावफोरजों बानजाय, गावनि रैसुमै गारांफोरजों फिसाजोफोरखौ बानजाय। बे मानिथारगोन, बाध्य जागोन बे मानिनो। आरो बे मानियाब्ला बे गाव लेसन मोनगोन। आरो बे मानिगोन, आंहा बिश्वास दङ। जेब्ला जोङो रैसुमै गारांजों, अननाय गारांजों, नम्रताजों जेब्ला जोङो बुजायगोन, बे फिसाया मानियैनि जेबो खोथा गैया। मालाबा समायाव फिसालाफोरनि सिगाङाव, बिमा बिफाफोरनि सिगाङाव फिसाज्लाजों मिसआन्डारस्टेन्डिं जुदि जायोब्ला गोबां जोबस्रांनाय फैयो न'खराव। जोबस्रांनाय फैयो, बिशृंखला फैयो, न'खरा गावनाय फैयो, मण्डलिया गावनाय फैयो। बेनिखायनो बिमा बिफा आरो फिसाज्लानि गेजेराव मोनसे गोग्गो सोमोन्दोखौ जों लाखिनांगोन। अरायबो फिसाज्लाया मानि थाखाय, मा अबस्थायाव, मा थासारियाव दङ बेखौ उदिस लानांगोन। देरखाबाय, रावखाबाय, गावनो रोंबाय राबाय, गाव हारसिं डिसिसन लाथोंसै, बे जाया। देरबाय, ग्रेजुवेसन जाबाय, आंनि फिसालाया बिराद देरबाय, गाव हारसिं लाथोंसै। बिमा बिफाया बिमा बिफा, अरायबो बिमा बिफा। फिसाया अरायबो फिसाखा। गासैबो डिसिसनखौ फिसानो हारसिं लानो होनो नाङा। रायज्लायनानै ला, खौसेयै रायज्लाय। सोमोन्दोआ बिमा बिफाजों फिसाजों थिग थायोब्ला न'खरा खौसे थायो आरो गुबुना आसि थुनो थाखाय जेबो गोहो आरो बोलो मोना। जेब्ला बिमा बिफा आरो फिसानि गेजेराव खौसेथि गैया, गुबुंले दङ, अब्लानो गुबुना आसि थुनो थाखाय बोलो मोनो। जेब्ला गुबुना आसि थुगोन, नोंथांनि न'खरखौ लोरबां होननानै बुंगोन। जेब्ला नोंथांनि न'खरखौ लोरबां होनगोन, बे खोथाखौ नोंथाङा जुदि खोनायो, नोंथाङाबो दुखु मोनगोन। बेनिखायनो जोङो लोरबां जानो नाङा। जों इसोरनि सिगाङाव जों आरज गाबनांगौ। जों इसोरनो जों खोन्थानांगोन। जोंनि फिसाफोरखौ जों इसोरनो खोन्थानांगोन। आरो गथ'फोर, नोमा नोम्फानि बोसोनखौ जेरैबायदि गोदोनायाव गानना होनाय, गाननोब्ला जेरैबायदि समायो गहेनाफोरा, थिग बिदिनो बिमा बिफानि बोसोनफोरखौ गोदोनायाव गाननानै अरायबो फालिबाय थानांगौ। मोनसे सल' खोन्थानानै आं फोजोबनो हास्थायबाय। जास्ट 10 मिनिट। मालाबा समाव जोंनि न'खरफोराव गोरोन्थि बुजिनाय फैयो। मालाबा समाव जोंनि न'खरफोराव गोब्राब थासारिफोर फैयो। सासे फिसाजोआ 12 बोसोरनि सासे फिसा हिनजाव। आं बेखौ बुंनोबो उसुबिदा मोनदोंमोन, खिन्थु आं बुंसै। 12 बोसोरनि फिसा हिनजाव, आं बेखौ बुंथ'ला। उन्दै गथ', बिराद माहाजोन, बिथांमोननि न'खरा बिराद मोजां न'खरनि मानसि, गोजौ थाखोनि मानसि, गिदिर मानसि, मोनसे गोदान गारि बायदों। जाय गारिखौ जाय बिथांमोना सोरबाफोर साइकेल गोदान बायदोंब्ला साइकेल गोदान, बाइक गोदान, गारि गोदान जुदि बायदोंब्ला गोदान समाव ओरैबायदि अनोना, ओरैबायदि अनो। सोरबा माबा खालामनोसै नामा, सोरबा दांनानै दाग जाहोनोसै नामा, बबेबा अन्थाइ नांनोसै नामा, साखाफ्राखौनो हायाव नाङाला, एसे गोजौयै थाब्ला हामगौ बिदि मोनलायलायो गोदान समाव। ओरैबायदि अननाय मोननो थारमाने गोदान समाव गासैबो बिदिनो जायो। थिग बिदिनो बे माहाजोन बिथाङाबो
गावनि गारि गोदानखौ बेसेबांबा अनोमोन अनदों बियो अनो दा अनबायब्ला मोनसे समाव मा जाबाय फिसा हिनजाव फिसाज्ला उन्दै समनि उन्दै बैसोनि फिसा ओरैनो माने बोसोरथाम साराय तिन सारि बोसोरनि गथ' कलमफोर मोनोब्ला एकदम लिरथि मोजां मोनग्रा मानसि मोनग्रा बैसोनि गथ' मा जाबाय सानसेखालि बिफाया गारिखौ न'खर सेराव खाथियावनो न'आवनो उसुंगाव बिराद मोजाङै गारि गोदान नालाय हुगारनानै हुगारबाय थानायखाय गथ'आथ' लिग्रि मोजां मोनो नालाय अन्थाइजों बियो मोनसे परिमास फारसेथिं बियो फोसाबबाय थादों आरो फारसेथिं दरखं फारसेथिं इन्जुर फारसेथिं बियो गारियाव माबा मोनसे लिरबाय बे अन्थाइजों ख्रेक होनलायलायनाय होमब्लानो बिफाया खोनाबाय मा आवाज खोनाखो माबा साउन्ड जाबाय माबा सोरबा माबा खालामबाय नामा नायफैबाय फिसालाया अन्थाइजों लिरगासिनो दङ फिसालाया अन्थाइजों लिरदों नालाय दुखु मोनबाय इसेबां गारि गोदान हमथानो हायाखिसै बियो फिसालाखौ बुबाय गोगोम बुबाय बिराद बुबाय ओरैबायदि बुबाय आन्दाज मोनस्लाबलायाखिसै बे बेसेबां बुखो गावखौनो आरो जोंब्लानिया आखाइफ्रा बुग्लिजोब्बाय नालाय गथ' मानसि लांबाय हस्पिटालाव जेब्ला लांबाय बे आसियाव बुनाय नालाय आसिफ्रा गिलिबाय नालाय गथ'खौ डक्टरनाव एडमिट खालामबाय डक्टरनाव जेब्ला एडमिट खालामबाय अब्ला डक्टरा डिक्लेयार खालामबाय बे गथ'नि आखायाथ' आसिफ्राथ' गिलिजोब्बाय बेखौ बहा फाहामजाबावनो बेखौ दोनोब्लाथ' बे केन्सार राग खरा बिफानि खुगायाव मा रिप्लाय थाथावथाव जेब्ला बे गावनि आखाइ फारनैखौ बुंनो हायाखिसै बुंनो हायै अबस्थायाव बियो थानो हायैनि बे न'आव खारलांनानै खालामदोंमोन बे गारियावलाय थांनानै नायबाय बिफाया नुबाय गथ'आ I love you daddy होननानै लिरदोंमोन आफा आं नोंखौ अनो बिनि उनाव बे सहायनो हायैनि हाजो फारसे खारलांनानै फिसा समायसानि थाखाय जों होखारफ्लांलायो थांदो नोङो बहाबा दं थांदो just because of silly mistake बेबायदि थासारिया जोंनि जिबनखौ बेबायदि सिचुएशना जोंनि जिबनखौ धंस खालामो जों बेफोरबायदि सिचुएशननिफ्राय जों सांग्रां थानो गोनां जों बेबायदि फिसा सिचुएशनफोरनिफ्राय जोंनि न'खरखौ जोङो सांग्रां लाखिनो गोनां सैताना जोंखौ फिसा प्रब्लेम खालामनो हागौ जोंनि प्रब्लेम खालामगोन खोरखिजों हाबखुमानानै प्रब्लेम खालामगोन भेन्टिलेशनजों हाबखुमानानै प्रब्लेम खालामगोन बेनिखायनो जोङो साबधान इसोरनि सिगाङाव जों नांगौ जानानै
फंबाय थेवबो बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो जोहोलाव सिख्लाफोर जों बयनिबो सावरायनानै इसोरा आशीर्बाद खालामदों। आं बेखौ इसोरनाव खावलायबाय जोंजों अरायबो थाफायथों, जोंनि मन्दलखिफोर बायदि खालामदों, जोंनि मन्दलखौ दैखोथों, जोंखौ अरायबो जों जोहोलाव जानायखाय जोङो जुदाय बायदि जों सानजानाय नङा। जों जायखौ जों बोराय जाबाय बे खोथाखौ जोङो मोनसे जोंनि सोरगोआव थानाय बयनिख्रुइबो गोथौसिना अनसुला प्रभु यीशु ख्रीष्ट आफा नोंखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों प्रभु। आफा नों गोबां खोथा बुंबाय प्रभु यीशु ख्रीष्ट आफा। बे गोबां खोथायाव प्रभु आफा माखासेफ्रा जायाखैब्ला नोंनि निमाहा खालामदो प्रभु। आरो जानायफोरखौ आफा बे नोंनि फिसाजो आरो फिसाज्लाफोरनि सिगाङाव नोङो बोर होदो। बिथांमोननि गोसोखौ नों थुलुंगा होदो। बिथांमोननि जिबनाव आफा नोङो सोरगोनिफ्राय नों लाबोदो, नों बोर होदो। बिथांमोननि दरखङाव, बिथांमोननि न'खराव नों गिदिर जिबनाव नों गिदिर खामानि मावदो आफा। जोहोलावफोरनो मुलुगनि गोसोफोर बायदि नों खालामदो प्रभु। प्रभु यीशु ख्रीष्ट आफा जोथोनै आगानफ्रोमावबो थाबायनो हानायनि आफा नों बोर हो प्रभु। आगानफ्रोमावबो आफा दिनै नोंनि देम्फजोंसो आफा जों थाबायनो हायो।